बेंकआव फैदों बिजनियाव फैदोंमोन जोङो बेंकआव खामानि दंमोन एसे ओमफ्रायहाय दा खामानिया 50% जाबाय 50% थाबावबाय ओमफ्रायहाय जोङो एक्सप' नायनो होननानै नायबाय आरो दा नायदों जोंहा एक्सप' नायदों गोबाव जाथारबायमोन ना नायनोसै नोंसिना आदाया नोंसिना गुमैया आंनो मा होयो मा होनो हायो होनोथ' हाखाया या बिदिखौसो नायलै मानो नांगौ दे बिदिखौ हा नोंलाय मायाव थांनांगौ बबेयाव गानलांनो ला बाखादोसो जाबाय ओइजों समा ओइयावथ' ओइयाव ओइलाय सलाखौबो एखौनो बर'नि एसे दङ मा होनगोन बेखौ हारिमुनि आवनो गोलैयो जेनेबा इसान Kahi gue. दा जोङो न'आव थांनो नागिरबाय बेनोमोन आंनि दिनैनि फिसा ब्लगा